गोरबो सिंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरनानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा मोजां मोनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय आरोना। बिदिब्ला रायजोफोर जागायलांदिनि भिडिअआ मानि सायाव जागोन निस्सय नोंथांमोना मिथिखाबाय बेबायदिनो टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि। थ' बे साननैसोआव जोङो भिडिअसफोर नुनो मोनगासिनोखा। जोंहा मानगोनां रन्जन दैमारि सारनि बिथां साराहाय बेबायदिनो 20 दिन बेबायदि लिभ बा सुटियावहाय जोङो फैनायखौ जोङो बेबायदिनो मिथिनो मोनदों बा जोङो भिडिअसफोर नुनो मोनगासिनो, निउसफोर बेबायदिनो जोङो नुनो मोनगासिनो दङ। थ' जेन' हक जोङो दा बेबायदिनो दावबायदिंनाय जोङो नुनो मोनदों। माथो बुंबावनो आरोना, जोबोद दुखुनांथाव दिनैसिमबो बेबायदिनो उदां अख्राङाव फैनो हायाखै। थ' दा लिभआव थानायखौ जोङो मिथिनो मोनदों आरो थांफिननांगोन ना, जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनै सुक्ति जानायनि उनावबो ना, थ' बेबायदि उदां अख्राङाव फैनो हायाब्ला थ' माब्ला सफैनो हागोन ना। थ' मा बुंनो, जोङो बुजिनो मोनो बिनिफ्रायनो बर'फोरखौहाय माबायदि ना गादबनानै दोनदों बा नासयदों ना। दिनै जोंनि बर'फोराल' बेबायदिनो हाग्रायाव थादोंमोन नामा? जोंनि बर'फोराल'थ' थायाखैना ना, गासैहाबो बेबायदिनो मोनफा मोनफा संगठन बेबायदि दङ। दिनै बर'फोरखौ जेरैबायदि नासयदों, गावसोरनिखौथ' बबेयाव बिसोरो बेबायदि हमनो ना, हमनानै जेलाव बेबायदि दोननो। दिनै जोङो बुजिनो हायो बेनिफ्रायनो, गोसोब्लाथ' सरकारा सोरखौ हमनो हायाना, बयखौबो हमनो हायो। नाथाय दिनै बेबायदिनो बर'फोरखौ लेंहरनानै ना, थ' सुक्तिनि गेजेरजों साफा साफा दिनै जोबनानै दोननायखौसो जोङो नुनो मोनदों। जोंहा बेबायदिनो एमबाथा सारखौबो ना, थ' जोङो जोबनानै दोननायखौसो जोङो नुनो मोनदों। दा मा बुंबावनो आरो ना, बेबायदिनो गावबागाव आलादा रायजो थायाब्ला बेबायदिनो जायो। दिनैहाय आलादा रायजो थानायमोनब्ला ना, बेबायदि जेबोआनो जानाय नङामोन। नाथाय दिनै जोंहा खुद सरकार थायोब्ला मा जानो ना, मेन साबियानो गैया, बन्थमुरा बायदिसो, जेरावनाखि थालाखौल'सो होनानै दोनोब्ला, थालाखौ लक खालामनानै दोनोब्ला बेवहाय जुदि साबियानो थायाब्ला थ' मा जानो ना, मेन साबिया दिनै गुबुननि आखायावसो। साबिखौ होआबाथ' थालाखौ खेवनो हायाना, थ' मा जानो ना। दा जियानो हक साराहाय माब्लासिम ना उदांनि अख्राङाव फैनो हागोन थ' जोङो समासो खिन्थासिगोन। आरो दुखुनांथाव, गोबां सेक्रिफाइस खालामबाय, थ' दिनै बुंनानै फोजोबनो हायाना हिस्ट'रि। दा जियानो हक सारा बेबायदिनो दावबायदिंफैनायखौ जोङो नुनो मोनदों। आरो लोगोसे जोंहा बर'नि ना इउटिउबार थ' अफ्रिक सारखौबो नुनो मोनदों आरोना एसे। दा जियानो हक साराहाय बेबायदि मेसेज बा जोङो स्पिचफोर जोङो होनायखौ नुनो मोनाखै ससियेल मिडियायावहाय। थ' सरकारनि रुल्सफोर बेबायदिनो थायो आरो निस्सय बेबायदि जेबो ना दा स्पिचफोर होनो हायाबो जानो हागौ।
थ' जियानो हक थाबैनो जों सारा उदां अख्राङाव सफैनो हायो। थ' नेनानै थागोन रायजो राजाफोरा ना। थ' जोंनो समा खिन्थागोन। दा जियानो हक बेबायदिनो मोनसे थांखि लानानैहाय बर'फोरा गोलाव सम ना संग्राम खालामबाय आरो बेबायदिनो गोबां सेक्रिफाइस खालामबाय। गोबांफोरा बेबायदिनो जिउबो दान होबाय आरो बेबायदिनो जिउ नागारलांनो गोनां जाबाय। सानसेब्लाबो जेन सारनि साननायाबो जाफुङो ना सहाय खालामथों गोजौनियाबो एसे। दा जियानो हक रायजोफोर भिडिअ'सा बेसेखिनियानोमोन। दुखुनांथाव आरो आङो बांद्राय बुंनो सानाखै। थ' जोङो बुजिनो हायो दिनैसिम जोङो गादब जानाय आरो बेबायदिनो नाख्रेबजानाय आरो सोबख'जानाय। थ' जियानो हक जोंनो समा खिन्थागोन। दा बिदिब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअ'खौ बेसेखिनियावनो फोजोबनोसै। गोजोन्थों। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।